सांग्रां जा बर' आइजो आरो बर' लाइमोन सिख्लाफोर, जिनाहारि, गें-रेप, गाज्रि सावगारि आरो गाज्रि भिडिअनिफ्राय उदां जा। गोसो थोज्लायनायनि मुङाव गावनि आगोमा जिउखौ फोथैनानै दाला। खुलुमबाय लोगोफोर, दिनै आङो बे आंनि खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे बे जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय जिनाखि बर' लाइमोनफोरनि मोनसे गुबुंले समाज, नैबेखौहाय लानानै मोनसे बिबुंथि आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। नोंथांमोना जोबजासे खोनासंलां, अब्ला नोंथांमोना रोखायै बुजिनो मोनगोन। आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलाय, जुदि दिनैसो गोदानै आंनि चेनेलाव फैदोंब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होलां। फैदो अब्ला जों दानिया आबुङै मोनथिना लादिनि। गुबुन हारिखौ गोसो थोनाय एबा गोसो होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, थाथारनांगौ। मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय न'निफ्राय बाहेराव ओंखारलाबायनो नाङा एबा बेरायनो नाङा। हारसिं हाला गोजान लामाखौ हान्थिनो नाङा। बबेबा फांसन मिटिंफोराव थांदोंब्लाबो हारसिं हाला दाथां। गावनि बिमा बिफा नङाब्ला लोगोफोरजों ज' ज'यै थांफानांगौ आरो फैफाफिननांगौ। सोरबा सिनाय मोनै मानसिजों गारि मथर दागाखोफा एबा गाखोनोबो नाङा, मानोना गोबां सोलो आरो बुद्धिजों नोंखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो हागौ। गुबुन हादराव सोरबा सिनाय मोनै मानसिया मोजां मोजां गोदै गोदै रावजों नोंखौ खामानि होगोन होनना बुरखाय जानायनिफ्राय गोजानाव एबा जानगाराव थाथारनो नाजाथार। गावनि गोसोखौ हमथा जेब्लायबो। बहाबा अफिस रुम खथाफोराव हारसिं दाथां एबा सिनाय मोनै मोनथि मोनै न'आव हारसिं दा। लामा हान्थिनाय समाव गावनि उन सिगां थाल ला आरो जेरैबो नोजोर लाखिनानै हान्थिनांगोन, जेन' नोंखौ सोरबाया नोजोर होदों नामा एबा नोंखौ फाव फान्दायनो नाजादों नामा, बेखौ नों गावनो संदानै संदानै लामा हान्थिनांगौ। निउ इयार्स पार्टि, ड्रिंकिं, गोदान बोसोरनि एबा जिखुनु लोगोफोरजों निसा एबा फेग्रा बेसाद जेरै जौ, सेरेब, सिगारेट, ड्राग्स बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो हुस गैयै रंजानायनिफ्राय गावखौनो सांग्रांथि लाखि। न'खरनि बिगुमै एबा सोरबा बिबौ जानाय सोमोन्दोनि एदावलायनायाव फेस्ला खालामनायनिफ्राय जखानि खालाम, सिमना दाबार, गावखौ सांग्रांथि लाखि। दानिया जोङो मिथिना लाबावनि गुबुन हारिनि खैसार। गुबुन हारिया जों बर'फोरनि सायाव माबायदि खैसार सायो, जों बेखौ मिथिना लानि। गुबुन हारिया जोंखौ दाबो बिमा बाथुलनि नोजोरजों नायो। गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ राजखान्थिजों गोबां थगायबोबाय, नासयबोबाय, गादबबोबाय आरो थैनि बाना गाब लाहोबाय। सोरखौबा फाव फान्दायनानै जिउ लाबाय। हाजार हाजार बर' आइजो माहारिखौ आरो गोबां रान्दि खालामबाय। खास्रि बिस्रि मै अमा जुनारफोरबादि बुथारबोबाय। सोरबाया हावरिया जाबाय, सोरबाया हावरिया जाबाय, सोरबाया आथिं आखाइ बुख्रुब जाबाय, हारा बायनांबाय, मावै दाङै जानो हायै खालामजाबाय, सोरहाबा बेंग्रा बेंग्रि जानांबाय, खोनायै जाबाय, सोरहाबा फासि होजाबाय, सोरबाया अन्थाइजों खुबैथारजाबाय, सोरहाबा गावथार दानथार सिथार खालामजाबाय, सोरबाया ओंखाम ना दै रसा फोनांहोजाबाय। बैफोरखौ सौसिनानैब्लाबो बर' हारिया दिनैसिम आबुं उदां नख्राङाव दाउ बिरनाय बादि बिरबायनो हायाखै। गाव गोसोबादि बिमा बिफाजों आलो गोजोनै खुसिनि देंखो रिंहोनो हायाखै। बर'फोरा गुबुन हारिनि खैसाराव दाबो मानो गोरलैयै गब्र'यो? मानो खैसाराव थाब थाब नाङो? रां रुफाखौ दासान्थ', हारिखौ गेरेमसा हारि दानो नाजाग्रो। बर' हारिनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोर, गावनि गादि गावनि न'खरखौल' साब सिखोन लाखिब्ला जाया। न'जों लोगोसे न'नि सोरगिदिं आरो न'नि सिथ्लाखौबो साब सिखोनै लाखिनाया बर' हारिनि दैदेनगिरि आरो जों साफ्रोमबोनि बिबान। खौसेथि। दायो जोङो खौसेथियाव माबायदि थानांगौ, जोङो बेखौहाय जों मिथिना लानि। जोंनि हारियाव गावजों गाव नायज्लायनो हायिनिफ्राय जानगाराव थानांगौ। बिदा फंबायनि मोसा सिंह, मोसौ मैसोनि सोगोमनायखौ नागारलाय, मानोना जों मानसि हारिसो, जों जुनार हारि नङा। जोंहा साननो हानाय, बुजिनो हानाय मेलेम दङ, मावनो हानाय गोहो दङ। जों मानसि हारिनो इसोरा गासै सम्पथिफोरखौनो हरजोबखादों। जों मानसि हारिया बाहायना जानोसो रोङाखै। बबेयाव माखौ बाहायनांगौ। जेरै मावनानै जानो थाखाय आखाइ दं, थाबायनो थाखाय आथिं दङ, नायनो थाखाय मेगन दङ, खोनासंनो थाखाय खोमा दं आरो गोबां गासैबो दं मिथिंगायारि सम्फथिफोर। जों बेनिखायनो गासैबो थाखानानैबो मानोथो बिदा फंबाइनि गेजेराव दावराव दावसि, नांज्लाय खमज्लाय? गासैबो खौसेयाव फै बर'फोर। गुबुन हारिनि अननाय आरो आसार खान्थि, बर' हारिनि अननाय आरो आसार खान्थि, जोङो बेखौ मिथिना लाबावनि। गुबुन हारिनि अननाय आरो आसार खान्थिया माबायदि, आरोबाव जोंनि बर' हारिनि अननाय आरो आसार खान्थिया माबायदि, बेनि गेजेरावबो गोबां फारागथि दङ। बेखौबो जों मिथिना लानि। गुबुन हारिनि अननाय आरो आसार खान्थिया सायावल' नोंखौ हाबा एबा जुलि जासान्दिल' अननायनि नेरसोनखौ दिन्थिफ्लागोन, रां रुफा होगोन, दोहोन दौलत दिन्थिगोन नोंनो। नाथायबा हाबा जाखांनायनि उनाव नोंखौ जाथि उग्लाय उग्लाय रायगोन आरो बायदिसिना रावफोरजों नोंखौ बखिगोन। जेरै बर' जाथिनि फिसाया जेबो खामानि रोङा माया होननानै नोंखौ बुंगोन। अब्ला नोंनि गोसोआव माबायदि मोनगोन नोङो? आसार आरो खान्थि, जोंनि आसार आरो खान्थि खामानि गुबुन हारिनिया गुबुन जाखागोन, माब्लाबाबो जों बर'फोरनिजों गोरोबनाय नङा। बेसोरनि राव, आलासि सिबिनाय, ओंखाम जानाय, ना गुरनाय, हारिमु, मोसानाय, दामनाय देनाय, रैसुमै गारांजों आयै आरो आफा होनना गाबज्रिनाय, नोंनि गोरबो बिखा सिंनिफ्राय ओंखारबोनाय राव आरो हारिमु बर' जाथिखौ नागारलांनाय आरो जोगारलांनाय, गावनि जोनोमगिरि बिमानि अननाय आरो बिफाया फोरोंबोनाय सोदोब जथाय जथाय बर' रावखौ गारलांनाया बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जोबोर गिदिर फाफ आरो गोरोन्थि। दानिया फैदो जों बर' हारिनि अननाय आरो आसार खान्थिखौहाय जों मिथिना लानि। बर' हारिनि अननाय, बर' हारिया जोबोर अनसुला आरो अनसुलि। बर'नि गोसो गोरबोआ नोरोम गुरै आखुनि, नाथायबा गुबुन हारिजों गोरलैयै थगायजायो। बेनो बर' हारिनि बयनिख्रुइबो जोबोर गेदेरसिन गोरोन्थि आरो भुगिनांनाय सहायसोनांनाय। बर' हारिया गासैबो दंखायो, जेरै राव, हारिमु, आसार खान्थि, दामनाय देनाय आरो मोसानाय मुसुरनाय, गाननाय जोमनाय आरो जानाय लोंनाय, आलासि सिबिनाय, फुजा होनाय नेमखान्थि, हाबा हुखा, न' लुनाय नेमखान्थि आरो गासैबो XYZ थाखानानैबो जोंनि हारिखौ जोंनि माखासे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो मानो नेवसियो आरो मुगैयो? बर'नि थै नंगौना नङा? आरो बर'नि थै नङा नामा नोंसोरनियाव, ना मानिबा गुबुनफोरनि थै दङ? बर'जों बर'नो गावनि जोनोमगिरि बिमानि गोदै रैसुमै खहाबथावना मिलौहाबलायनाय गोरबो बिखा सिंनिफ्राय फैनाय रावखौ मुगैलायनाय, बर'नि फिसा नङा नामा नोंसोर? बर'जों खांनो हरजानायसो खोमा। जायखि जेखियानो जाया मानो खौसेयाव फै बर' जोहोलाव जोहोलावजोफोर आरो बर' रायजोफोर। होनब्लानो जोंनि बर' हारिखौ रावबो गादबना दोननो हाया गुबुन जाथिफोरा। बेयो थार आरो सैथो। गोजोन्थों। आंनि दिनैनि बे सुंद' बिबुंथिखौ बेसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, आरोबाव खोनासंनानै मोजां मोनाखैब्ला डिसलाइक खालामनो हागोन। आरोबाव नोंथांमोननिसिम बेनोल' मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंखौ अन्नानै बर' हिसाबै एसे हेल्प खालाम। नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो माब्लाबाबो दाबाव। आरोबाव गोदान आपडेटखौ मोननो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव। बेखौनो आं नोंथांमोननिसिम गुरैयै गले गले खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।